नै सनाफोर आंना मुला मैगङा बैसो जाबाय जाजासिगोन नै मुला फुनो नागिरदों आंहा सनाफोर नै जाजानाय बैसो जाबाय आरो दिनैहाय फार्स्ट मुला मैद्रु जानो नागिरदों जोंहा न'निखौ आरो बायनायखौथ' जाबाय थायो ओमफ्राय न'निखौ दिनैसो जाजेनगोन आरो बिदि गोरलै गोरलैयावनो जानांगौहाय लोगोफोर नै एसे गिदिर गिदिर जाबाय आरो बांद्राय देरथ'वाखै मुला फुनो नागिरबाय आंहा लोगोफोर नै ओरैथिना फिसासिन उन फोनाय हेल' सनाफोर गुड मर्निं नै आंहा मुला फुनो नागिरदों मुला मैद्रु जानो मुला खानोसै मुला मैद्रु थारुनजों ना संनोसै लोगोफोर नै आंहा दिनैबो थारुन ओंख्रि जानोसैलाय नै थारुन हालायबाय थारुनखौ संनोसै आंहा लोगोफोर थारुनजों ना संसै आंहा नाया सायखांबाय लकेल ना नाखौ एवनोसै आङो ओमफ्राय मुलाखौबो संसै ना एवखांबाथाय लोगोफोर आंना दा थारुना रुइबाय एसे रुग्लिनानै ना होनोसै लोगोफोर आंहा नै नाखौ एवखांबाय थारुनाव होनोसै नै ना होसनबाय आंहा दानिया थारुन ओंख्रियाबो मोनबाय लोगोफोर थारुन ओंख्रि मोनखांनानै नै मुला मैद्रु संफिनबाय लोगोफोर न'नि मुला मैगं दिनैहाय फार्स्ट खाजेनबाय आंहा ओमफ्राय संबाय नै ओइ सनाफोर आंहा ओंखाम ओंख्रि संखांनानै साहा फुदुंलायबाय नै बे आसि एवबाय आरो मैयानि अन गुन्दै आग्लायनाय थालजों जाखोन्दा बेखौनो आसि एवबाय आं नै साहा लोंनोसै गाइखेरनि साहा गोथाव आसि एवनायजों नै बिमा फिसा जोंहा साहा लोंसै लोगोफोर नै खामसालियावनो फोद्दा फुद्दा लांख्रां सिखां लोंसै जोंहा गामिनि नालाय लोगोफोर गामि गोथौनि नै एबार ओंखाम जानोसैलाय थारुनजों ना मुला मैद्रु दहाय आं बारियाव खानाय मुला न'नि लकेल न'आवनो फोनाय आरो दिनैसो फार्स्ट खाजेनदों नै बे नायाबो लकेल न'नि सानाय माइबारियाव सानाय आरो हासबेन्डआ साहैदोंमोन थारुनजों जानो बे दाउदै एवनाय आरो जाग्रोनानै लानोसै सनाफोर ओंखामखौथ' उखैयाखैमोन आसि जानायखाय होमबाबो जाथाबबाय आङो टाइम जायाबा गेस्टिक जायोना लोगोफोर नै जानानै लाग्रोबाय
नै लोगोफोर आंहा फानलु खानो नागिरदों, फानलु फिथाइ। नै एसे दंसाबो फिथाइया। एसे थाइहांदों दासो। नै सनाफोर आंहा फानलु खागासिनो। गोसाथार जोंना फानलुआ नै बियो। नै सनाफोर आंना फानलु खानाया थोबाय। खाखांबाय आंहा। थोथ'बाय बांद्राय बुरजा खाबा राना। मोनलायनायबो दंमोन एसे गोसाथार फानलुआ।